हेलौ लोगोफोर आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर बयबो आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा मोनथिखागोन आङो दायो गुवाहाटीयाव बेरायनो फैदों नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनै नै बे भिडिअआवहाय आंहा गुवाहाटीनि फार्स्ट ब्लग आरोना लोगोफोर जों नै दायो सिरियाखाना थांनो नागिरदों गंसे बेबायदि माने रिजार्भ गारि हमना लाबाय दायो চিড়িয়াখানা যাম না চিড়িয়াখানা যাম লেট হ'ব নহলে পোৱালিবিলাক ভালকৈ চাব নাপাব না हेलो लोगोफोर नै दायो गारियाव जिरायबाय आरोना जोङो गारियाव गंसे माने बुकिं खालामनानै लाबाय ओमफ्राय दायो जेसां हायो बेरायनो सेस्था खालामसै जोंहा माने टाइमाबो एसे लेट जाबाय आरोना दिनै ओमफ्राय दायो नायलांफाबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो एसे फार्स्ट दायो जोङो थांनो लादों सिरियाखानायाव थांनो लादों आरोना उन्दै गथ'फोरखौ माने जोंहाना सिरियाखाना देखायनाय जायाखैमोन ओमफ्राय बिनि थाखाय दायो सिरियाखानाखौनो नायहैग्रोनोसै आरो फार्स्ट न'फोर न'आ गैया माथो न'लाय जोंहालाय दायो जोङो सिरियाखानानि थाखाय थांगासिनो आरोना ओमफ्राय जों जाय जायगायावहाय हटेलाव थादों नालाय बेनिफ्राय माने 4-5 किल'मिटारसो जायोनो सिरियाखानाया माने जों फार्स्ट माने सिरियाखानाखौनो दिन्थिनानै लाबोखादों नालाय गथ'फोरखौ बिनि थाखायनो फार्स्ट जों बे सिरियाखानायावनो लांनो नानैहाय बेयावनो थांग्रोनोसै आरो दायो ओमफ्राय दायो लोगोफोर नोंथांमोनदो डाइरेक्ट सिरियाखानायाव मोनहैबासो आङो लोगो मोनफिनसिगोन आरो लोगोफोर दायो जोङो सिरियाखानायाव सफैबाय आरोना बिराद मानसिफोर ओइ मा थांबाय जोंलाय इथिंसो लोगोफोर आयौ नायलाय टिकेट दाननाया लाइनानो बिराद लाइनथार मा जाबावगोन दिनै हानाय नंला दिनै ओइ मोनगोन ना मोनाखै इमान इमान जोंहा टाइमा बिराद दुखा जाबाय दिनै टिकेट जाबाय नै नै टिकेट जाबाय नै दासो सिरियाखानानि गेट मोनबाय लोगोफोर हाबनायनि एन्ट्रि गेटखौ ओमफ्राय दायो फिसाफोरखौ लानानै नायनोसै आरो लोगोफोर बिदिब्ला दिनै सिरियाखानायावहाय मा नुयो नायलांफाबाय थादो आरोना आंजों लोगोसे
लोगोफोर मेंबाय आरोना गोजौ गाहायनिफ्राय गोजौ बिदि नालाय नायग्राफोरा ओमफ्राय मेंनानै स्वेटारखौनो खुनांलायबायहाय लोगोफोर ओमफ्राय नै न'निखौ खुना होआखै गिदोना न'निखौ खुना होआखै बिफायाबो खुना लादो नै ओमफ्राय बेयाव दाउख्रि दोङोनो भाट'खौ नायनि र' भाट' मागाय नायनोसै भाट'खौ नायनोसै र' थां किट गिसिले आङो लोगोफोर फुरा जोङो माने सिरियाखानाखौ नायखांबाय आरो दायो लास्टआव जोङो जिबौखौ नायबाय ओमफ्राय दायो थांनोसै आरो बेनिफ्राय ओमफ्राय आङो माने दिनैनि बे भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय बेखिनियावनो बाय बाय।